खुलुमबाय गिबियाव नागिर नोंथांमोनखौ बयखौबो चेनेलाव बरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों आसा खालामदों नोंथांमोना बे भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांगोन होननानै आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिसिनि 15टा एमएलए नि सिटआव सोर बिजाथिफ्रा देरहालांखो बेसेबां भट लानानै आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो नैबे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों मानोना जोंनि नैबे बिटिसिआव जोंहा 15टा एमएलए नि सिट दङ जाय 15टा एमएलए सिटनि बिथोराव BPF 10टा बिथांमोना देरहानो हाबाय बाखिखिनि मोनबा समस्थियाव बबे दोलोनि बिजाथिफ्रा देरहानो हाखो बेसेबां भट लानानै देरहानो हाखो आं बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों बिनिफ्राय UPPL दोला बेसेबांसो भटनि फारागथिजों बिथांमोना जेनखो बिथांमोननि भटनि सेरा बेसेबां आं बेखौबो नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोना बयबो मिथिखागौ BPF दोलोआ NDA बिथांमोना एलायन्सआव दङ दा जेखियानो जाया मानो जोंनि नैबे आसामनि एसेम्बलि इलेक्सनाव NDA एलायन्सआ 102 सिटआवनो बिथांमोना देरहानो हाबाय 126 टा सिटनि बिथोरावनो दा बेनिखायनो बिथांमोना सुइप खालामबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन दा आं बेखौबो नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों BPFआ जा बिथांमोना 10 जन देरहानो हाबाय दा बिथांमोना मिनिस्टार एबा मन्त्रि बिथांमोना मोननो हागोन हाया दा बिनि बागैबो आं नोंथांमोननिसिम माखासे बाथ्रा बुंहरनो सानदों दा बेनिखायनो बयबो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बिनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनाय थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो भिडिअखौ मोननो हायो आं गिबियावनोथ' जायफोर बिथांमोना देरहानो हाबाय नैबे BPFनि 10 जन बिजाथिफ्रा दा बिथांमोना सोर देरहानो हाखो आं बेखौ खोन्थाहरनो सानदों आरो बेसेबां भटनि मार्जिनजों बिथांमोना देरहानो हादों आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों दा नोंथांमोना नुदों जानांगौ नैबे जाहैबाय गसाइगाव समस्थिनि सुभाराम बसुमतारी होननाय दा बिथाङा बेसेबां भटनि मार्जिनजों देरहानो हाखोनो 22,977 भटनि फारागथिजों बिथाङा देरहानो हादों ओरैनो माने इजियावनो देरहानो हाबाय होननानै बेखौ बुंनो नांगोन दतमा समस्थियाव रबिराम नार्जारिया बेसेबां भटनि फारागथिजों देरहानो हादोंनो 24,283 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हाबाय दा बिनिफ्राय क'क्राझार समस्थियाव नोंथांमोना मिथिखागौ हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सेवलि महिलारि बिथाङा देरहासार जानो हादों दा बेनिखायनो बिथाङा बेसेबां भटनि फारागथिजों देरहानो हाखो एबा राजु कुमार नार्जारिखौ बिथाङा बेसेबां भटनि फारागथिजों फेजेननो हाखोनो 39,633 भटनि फारागथिजों फेजेननो हाबाय 40,000नि खाथिनि भटजोंनो माने फेजेनबाय आरो नैबे राजु कुमार नार्जारिखौ हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सेवलि महिलारि बिथाङा दा बिनिफ्राय बावखुंग्रि समस्थियाव रुपम चन्द्र रय होननाय बिथाङा देरहासार जादों दा बिथाङा बेसेबां भटनि फारागथिजों देरहासार जानो हादों 23,710 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों BPFनि बिजाथि रुपम चन्द्र रय बावखुंग्रि समस्थिनिफ्राय दा बिनिफ्राय सिडली चिरां समस्थिनिफ्राय फानिराम ब्रह्म होननाय बिथाङा देरहासार जानो हादों दा बिथाङा बेसेबां भटनि मार्जिनजों देरहागोनो 38,601 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों माने बुरजा भटनि फारागथिजों बिथांमोना देरहादों आरो दा बिनिफ्राय मानास समस्थिनिखौ नायदोनै थानेस्वर बसुमतारी बिथाङा 47,410 भटनि फारागथिजों बिथांमोना देरहानो हादों सेकेन्ड नाम्बाराव सोर दंमोन थार्ड नाम्बाराव सोर दंमोन आं बेखौबो एसे सर्टै खोन्थाहरगोन नोंथांमोना एसे उनाव मिथिना मोनगोन दा बिनिफ्राय बाक्सा समस्थिनिखौबो नायदोनै बाक्सा समस्थियाव मानेस्वर ब्रह्म BPFनि बिजाथिया 49,050 भट लानानै बिथाङा भटनि मार्जिनजों भटआथ' बिथाङा टटेल भटआ 80,000निबो बांसिन मोनदों दा भटनि मार्जिना जाहैबाय 49,050 बेरगाव समस्थिनिफ्राय महेश्वर बर' बिथाङा 37,797 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों उदालगुरि समस्थिनिफ्राय रिहन दैमारि बिथाङा 27,544 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों ओरैहाय बिनिफ्राय माजबाद समस्थिनिफ्राय सरन बर' बिथाङा 55,546 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों दा अब्ला बेहाय जोङो नुनो हाबाय माजबाद समस्थिनिफ्राय सरन बर' बिथाङानो BPFनि बिजाथिफोरनि मादाव बयनिख्रुइ बांसिन भटनि मार्जिनजों बिथाङानो देरहासार जानो हादों माजबाद समस्थिनि सरन बर' बिथाङा दा बे जाहैबाय 10 जन बिजाथिफोरनि माबाया भटिंनि मार्जिननि माबाया बेसेबां भटजों बिथांमोना देरहाखो आं बेखौ खोन्थाहरबाय दानिया आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसै जे माजबाद समस्थियाव सेकेन्डआव सोर थांदोंमोन बायदिखौ आं खोन्थालांजोबसै UPPLआ माबायदि जादों बेखौ आं खोन्थालांजोबसै दा नोंथांमोना नुबाय सरन बर' सेकेन्ड नाम्बाराव सोर फैदों झारखन्ड मुक्ति मर्चानासो सेकेन्ड नाम्बाराव फैबावदों माजबाद समस्थियाव दा थार्ड नाम्बाराव सोर फैदों इण्डियान नेशनेल कंग्रेस माने कंग्रेस दोलोआसो थार्ड नाम्बाराव फैबावदों फर्थ नाम्बाराव सोर फैनो हादों UPPLनि बिजाथि रबिन्द्र बसुमतारी बिथाङा फर्थ नाम्बाराव फैनो हादों बेबायदि जानानै फैदों आरो नैबे जाहैबाय माजबाद समस्थिनि दा बिनिफ्राय माजबाद समस्ति थांबाय उदालगुरि समस्तियाव सेकेन्ड नाम्बाराव सोर फैदों बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना दिपेन बर' बिथाङा UPPLनि बिजाथि सेकेन्ड नाम्बाराव बिथाङा फैनो हादों
कंग्रेसआ थार्ड नाम्बाराव थाबाय दा बिनिफ्राय बेरगाव समस्तियाव सेकेन्डआव सोर फैनो हादों आं बेखौ खोन्थाहरनो सानदों BPF नि बिजाथियाथ' देरहाबाय महेश्वर बर' बिथाङा सेकेन्ड नाम्बाराव नेरसोन बर' होननाय UPPL नि बिजाथिया फैदों दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय बाक्सा समस्तियाव BPF नि बिजाथिया देरहासार जाबाय बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव सोर फैनो हादों राकेश ब्रह्म UPPL नि बिजाथिया फैनो हादों दा बिनिफ्राय नैबे मानास समस्तिनिखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनोसैलाय दा बे मानास समस्तियाव थानेश्वर बसुमतारी बिथाङा BPF नियाथ' देरहासार जादों दा बिनिफ्राय सेकेन्ड नाम्बाराव सोर फैनो हादों रायजर दलनि बिजाथि अन्जन तालुकदार होननाय बिथाङा सेकेन्डआव फैनो हाबाय दा बिनिफ्राय UPPL नि बिजाथिया थार्ड पजिसन बिथाङा मोननो हादों जोंस्रां ब्रह्म दा बिथाङा माने थार्ड नाम्बारावसो फैनो हादों आरो दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय नैबे सिडली चिरांनिखौबो नोंथांमोना बयबो नायदिनै बे सिडली चिरां फानिराम ब्रह्म बिथाङा BPF नि बिजाथि देरहासार जानो हादों सेकेन्ड नाम्बाराव रन्जित बसुमतारी बिथाङा माने सेकेन्ड हाइएस्ट भटखौ मोननो हाबाय आरो UPPL नि बिजाथि रन्जित बसुमतारी जायखौ जोङो फेरेंगा होननानैबो मिथिनाय जायो दा बिनिफ्राय बावखुंग्रि समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदिनै बावखुंग्रि समस्तियाव रुपम चन्द्र रय बिथाङा देरहासार जाबाय BPF नि बिजाथि दा बिनिफ्राय सेकेन्डआव सोर फैनो हादों इन्डियान नेशनेल कंग्रेस माने कंग्रेसनि बिजाथिया सेकेन्डआव फैनो हाबाय थार्ड नाम्बाराव UPPL नि बिजाथिया फैदों थार्ड नाम्बाराव माने प्रतिभा ब्रह्म बिथाङा भटखौ मोननो हादों आरो UPPL नि बिजाथिया दा बिनिफ्राय नैबे क'क्राझार समस्तिनिखौ नायदिनै क'क्राझार समस्तियाव सेउलि महिलारि हाग्रामा महिलारि बिथांनि बिसिया देरहासार जादों बेखौथ' नोंथांमोना बयबो मिथिखाबाय दा सेकेन्ड नाम्बाराव सोर भटखौ हाइएस्ट मोननो हादों होनना बुङोबा UPPL नि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा भटखौ मोननो हादों दा बिनिफ्राय बे जाहैबाय क'क्राझार समस्तिनिया दा बिनिफ्राय दतमा समस्तिनिखौबो नोंथांमोना नायनानै लादो दा बे जाहैबाय दतमा समस्तिनि दा बे दतमा समस्तियाव रबिराम नार्जारिया BPF निफ्राय देरहासार जादों बेखौथ' मिथिखाबाय नोंथांमोना सेकेन्ड हाइएस्ट भटखौ सोर मोननो हादों राजु कुमार UPPL नि बिजाथिया मोननो हादों दा बे जाहैबाय दा बिनिफ्राय गसाइगाव समस्तिनिखौबो नोंथांमोना नायदो दा बे जाहैबाय गसाइगाव समस्ति सुभाराम बसुमतारी होननाय BPF नि बिजाथिया देरहासार जानो हादों सेकेन्ड नाम्बाराव सोर बबे दोलोनि बिजाथिया फैनो हादों होननानै बुङोबा झारखन्ड मुक्ति मोर्चा दोलोनि बिजाथिया सेकेन्ड हाइएस्ट भटखौ मोननो हादों दा बेबादि आरो दा बिनिफ्राय थार्ड नाम्बाराव सोर फैनो हादों UPPL नि बिजाथिया अनिन्द बसुमतारी होननाय बिथाङा थार्ड पजिसनावसो फैनो हादों बे जाहैबाय गसाइगावनि दानिया नोंथांमोननिसिम बाखिखिनि जाखिनि जोंहा मोनबा सिट दङ आं नोंथांमोननिसिम 15टा सिटनि बिथोराव 10टा सिटनि माबाखौ खोन्थाहरबाय सोर सेकेन्डआव दङ थार्डआव दं बेखौ खोन्थाहरजोब्बाय दानिया आं नोंथांमोननिसिम बाखिखिनि जोंनि नैबे BTC नि जा मोनबा जोंहा समस्ति दंबावो आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो सानदों दा बेनो जाहैबाय टंला समस्ति टंला समस्तियाव माने BJP-यासो गेलेदों नालाय BPF-आ गेलेयाखै दा बे टंला समस्तियाव बिखान चन्द्र देखानाय BJP निफ्राय देरहासार जानो हादों बिथाङा गोगोम भट लानानै देरहादों 54,600 भटिंनि मार्जिनजों बिथाङा देरहासार जानो हादों रहित फारिगा होननाय कंग्रेसनिफ्राय बिथाङा सेकेन्ड पजिसनाव फैनो हादों बिनिफ्राय थार्ड नाम्बाराव UPPL नि बिजाथि जयन्त कुमार राभाया नैबे UPPL नि बिजाथिया टंला समस्तियाव थार्ड नाम्बाराव बिथाङा फैनो हादों आरो थार्ड नाम्बार पजिसनावसो दा बे जाहैबाय टंला दा बिनिफ्राय टंलानि उनाव जोंहा फटबजरा दङ फटबजरा समस्तियाव BPF नि बिजाथिया जेनबाय कंग्रेसनि बिजाथिया देरहासार जानो हादों 9,022 भटनि फारागथिजों कंग्रेसनि बिजाथि MD आशराफुल इस्लाम शेखआ BPF नि बिजाथिखौ फेजेनबाय 9,022 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हाबाय सेकेन्ड नाम्बाराव BPF-आ फैबाय थार्ड नाम्बाराव इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेलनि माने UPPL नि बिजाथिया फैनो हाबाय थार्ड नाम्बाराव फटबजरा समस्तियाव आरो मोनथाम दंबावो बे मोनथाम समस्तियानो जाहैबाय बिजनी नैबे मोनसे बिजनी दा बे बिजनी समस्तियाव BJP नि बिजाथिया देरहासार जानो हादों बे बिजाथिनि मुङानो जाहैबाय अरुप कुमार दे दा बिथाङा बेसेबां भटनि फारागथिजों देरहासार जानो हादों 33,927 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों UPPL नि बिजाथिया सेकेन्ड नाम्बाराव फैनो हादों कामाल सिंह नार्जारी बिनिफ्राय थार्ड नाम्बाराव इन्डिपेन्डेन्ट खालिलुर रहमान होननाय बिथाङा थार्ड नाम्बाराव फैनो हादों दा बिनिफ्राय बिजनीनिखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय आरो दंबावो बिजनी बिनिफ्राय दतमाखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय गरायसरनिखौ दानिया नोंथांमोना खोनासंनानै लादो दा बे गरायसराव BJP नि बिजाथि भिक्टर कुमार दासआ देरहासार जानो हादों BJP निफ्राय बिथाङा गोगोम भट लानानै देरहासार जानो हादों 69,249 भटनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हादों UPPL नि बिजाथिया सेकेन्ड नाम्बाराव फैनो हादों पबित्र कुमार बर' होननाय बिथाङा दा बे जाहैबाय
दा बिनिफ्राय मोनसे समस्ति दंबावोमोन मोनसेल' समस्ति दंबावो दतमानिखौबो आं नोंथांमोननिसिम दहायनो खोन्थाहरखाबाय गरायसरनिखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय दा क'क्राझारनिखौबो आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरबाय मानासनिखौ दानिया खोन्थाहरनोसै दा बे मानास समस्तियाव थानेस्वर बसुमतारी बिथाङा देरहादों आं बेखौ नोंथांमोननिसिम खोन्थाहरबायमोन बेनिफ्राय थार्ड नाम्बाराव UPPLनि बिजाथि जोंस्रां ब्रह्म जायखौ जोङो फैला होनना मिथिनाय जायो बिथाङा थार्ड पजिशनाव बिथाङा फैनो हादों बे जाहैबाय दा बिनिफ्राय BJPनिखौ नोंथांमोना ओरैजाय नायोबा नै बिथांमोना बबे समस्तियाव देरहादों बेखौ नोंथांमोना बेबायदियै नायफैजोबनो हागोन बर्डनि फारागथिखौ नायोबा जोबोद बुरजा बर्डनि फारागथि बिथांमोना देरहासार जानो हादों दा बिनिफ्राय तामुलपुर समस्तिनिखौ आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरनो बावदों तामुलपुर समस्तियाव बिश्वजित दैमारिया BJPनिफ्राय गेलेदोंमोन UPPLनिफ्राय सोर गेलेदोंमोन प्रमद बर' बिथाङा गेलेदोंमोन दा बे बिश्वजित दैमारि BJPनिफ्राय बिथाङा 26,743 बर्डनि फारागथिजों बिथाङा देरहासार जानो हाबाय बर्डनि मार्जिना बे जाहैबाय UPPLनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा सेकेन्ड पजिशनाव फैनो हादों 62,565 बिथाङा टटेल भटखौ मोननो हादों थार्ड नाम्बाराव कंग्रेसनि बिजाथि राफेल दैमारि बिथाङा 16,777 बिथाङा टटेल भटखौ मोननो हादों दा बेनो जाहैबाय जोंनि BTSनि 15था सिटनि कन्डिशना आं नोंथांमोननिसिम खोन्थाहरजोब्बाय सोर बिजाथिफ्रा बेसेबां भटनि मार्जिनजों देरहादों जोंनि नैबे 15था MLA सिटआव BTSनियाव बेखौ नोंथांमोना मिथिना मोनजोबनो हाबाय दा बाथ्राया बिसोर जादों जे BPFआ जा बिथांमोना 10 जन देरहाबाय दा बिथांमोना केबिनेट मिनिस्टार एबा मन्थ्रिखौ बिथांमोना मोननो हागोन हाया जेनेबा NDA एलायन्सजोंसो बिथांमोना सरकारखौ बानायाखै होनबा नोंथां बानायदों माने इलेक्सनखौ गेलेदोंमोन नोंथांमोना बेखौथ' बयबो मिथिखागौ बिथांमोना सिटखौ रानदों BJPजों जोंनि नैबे BTSनिखौबो BPFआ 11था सिटआव गेलेदोंमोन मोनसे सिटआव बिथांमोना जेनबाय 10था देरहाबाय BJPआ मोनब्रै सिटआव गेलेदोंमोन मोनब्रैबो बिथांमोना सिटआव देरहाजोबनो हादों दा जिखियानो जाया माने NDA एलायन्सआव दङ नालाय दा बेनिखायनो BPFनिफ्रायबो AGPनिफ्रायबो बिथांमोना मिनिस्टारखौ मोनखागोन BPFआ सासे नङाबा सासेयाथ' मोनखागोन बिथांमोना नाथायबा सानै मोनगोन ना मोना दा बेखौ जों बुंनो हाया नैबे सरन बर' बिथाङा ट्रान्सपर्टनि मिनिस्टारमोन नोंथांमोना मिथिखागौ एसे सिगांनि सरकारनि समाव दा बेनिखायनो बिथाङाथ' मिनिस्टार मोनफिनगोन बायदियाव आसायानो दंखायो दा बेनिफ्राय AGPनिफ्रायबो मिनिस्टार माखासे दङमोन दा बिथांमोनाबो मिनिस्टारखौ मोनगोन बायदियानो दा जिखियानो जाया माने BPFनिफ्राय आरो AGPनिफ्राय सासे मिनिस्टार मोनगोनाथ' दायो कनफार्मानो जाखानाय बायदि होननानै बेखौ बुंनो हायो सिगाङावबो मिनिस्टार दंखायोमोन नालाय BPFनिफ्राय दा बिनिखायनो आसाम सरकाराव बिथांमोना सासे नङा सासे मिनिस्टारखौथ' मोनगोन नाथायबा बिनि बारा मोनगोन ना मोना दा बेसो जोंहा मोनसे गिदिर कुइसन जानानै फैदों दा जिखियानो जाया मानो जोंनि बर'निफ्राय जायखिजाया आं माने सानदों खमथारबाबो सानैसो मिनिस्टारखौ मोनोबा मोजां जागौमोन आरो आं बेखौ सानदों मानो होनोबा आसाम सरकाराव जोंनि बर' मानसिया सोरबा केबिनेट मिनिस्टार जाहैना थानाया जोबोद मोनसे मोजां मानो होनोबा जोंनि आसामखौनो बिथांमोना सामलायगोन नालाय दा बे डिसिसन बानायनायाव माबा मोनसे स्किमफोर बानायनायाव जोंनि जुदि बर' मानसिफ्राबो बेहाय सरकारजों थाफानानै खामानिखौ मावहैफानो हायोबा डिसिसन लानाय समाव थाफाहैनो हायोबा जोबोद जोंनि थाखाय मोजां होननानै आं बेखौ सानो दा बेनिखायनो बर' मानसिया जायखिजाया माने केबिनेट मिनिस्टार मोनहैनायखौ आं आसाखौ खालामो आरो मोनहैनांगौखौ आं सानो दा जिखियानो जाया माने खैजन मोनो बे उननि बाथ्रा जासिगोन नाथाय बा सासेयाथ' दायो कनफार्म जानानै दं होननानै बेखौ बुंनो हायो मानो होनोबा सरन बर' बिथाङा सिगां मिनिस्टारखामोनबो दा बेनिखायनो बिथाङा मिनिस्टारखौथ' मोनखागोनखा दा बेनि अनगायै सोरबा मिनिस्टार मोनगोन ना मोना ना सरन बर'नि जायगायाव सोरखौबासो मिनिस्टार होगोन दा बेखौ बुंनो हाया दा जिखियानो जाया माने BPFनिफ्राय सासेयाथ' मिनिस्टार मोनखागोनखा बे कनफार्म होननानै बेखौ बुंनो हायो दा सासेनि खैजन बारा मोनगोन दा बेसो सोंथिया जानानै फैदों दा जिखियानो जाया माने आंनि हास्थायनाया बेनो जाहैबाय जिखियानो जाया मानो जों बर' मानसि सासे जायखिजाया मिनिस्टार सासेयानो जा सानैयानो जा जायखिजाया मिनिस्टार थाहैनांगौ आसाम सरकारजों लोगो लानानै खामानिखौ मावहैनो जाहाथे डिसिसन लानायाव माने थाफादेरनो हायो आं बेखौनो हास्थायो आरो नोंथांमोना मा सानदों बेखौ भिडिअ कमेन्ट्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरबानो जाबाय आं नोंथांमोननिसिम दायो खोन्थाहरजोब्बाय BTSनि बागैबो दा बिनिफ्राय मिनिस्टार मोननाय मोनैया उननि बाथ्रा जाबावसिगोन बेयो हाग्रामा महिलारि बिथाङाथ' बुंलायलांदों मिनिस्टारजों जेबो खोथा गैया बायदि बिथाङा बुंलायलांदों नाथायबा बेबादिजों आंनिबा जाया बिथांमोना मिनिस्टारखौ लायोबा मोजां जागोन मानो होनोबा बिथांमोना डिसिसन लानायाव
अब्लासो इनभल्भ जानो हागोन नङाबा एसां इनभल्भ जानाय नङा बादिखौ आं मोनदों जुदि बिथांमोना केबिनेट मिनिस्टाराव जुदि थाहैयाबा दा बेखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनाय जाबाय नोंथांमोना माबाफोर बाथ्रा बुंनो सानदोंबा भिडिअखौ मुंखौ नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय नोंथांमोना मा सानदों बेखौ कमेन्ट खालामना बुंहरदो आरो बे भिडिअखौ बयनोबो शेयार खालाम आरो गासिबो साबस्क्राइब खालामना लादो मानो होनोबा आं नोंथांमोननिसिम एसे समनि उननिफ्रायनो स्किमफोरनि भिडिअ लाबोनो थांगासिनो दं गोबां आपडेटआ जोंहा ओंखारना फैनो थांगासिनो दं गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजोबखादो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों